दिनै फुटबलनि टिकेट गोबाङा नागिरदोंब्लाबो नाजादोंब्लाबो मोनाखै नङा होनब्ला बड'लेण्ड एफसिजों आरो नर्थ इस्ट एफसिजों जाय जानो गोनां दिनैनि मेट्स 7 PM अर्थात 7 रिंगा बेलासि बा मोनाबिलिनि गुबै खौरां थांगासिनो दङ आरो आं मोनसे नोंथांमोननो थाम्बनेइलावबो नुदोंदां इन्डियायाव लीगआव रनाल्ड' फैनो थांगासिनो दङ ओमफ्राय बयबो एक्साइटेड बै लीगआवबो टिकेटखौनो मोनलायनाय नङा बायदि आरो दिनैनियावबो टिकेटआ माबायदि जागासिनो दङ आं एसेबाबो फोरमायगोन बिनि सिगां डक्टर सांग्रां ब्रह्म बिथां सारनि जों मोजां मावनायखौ मोजां होननांगोन गोबांथार मेगन नुयै मानसिफोर गामियारिफोर बिथांमोनखौ फ्रि सिकित्सा खालामदों गोनां जानायफोरखौ अपारेशनबो खालामदों बे भिडिअखौ आं ससेब्लाबो दिन्थिनानै होगोन निस्सय नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन एप्रिशिएट खालामनोबो गोसो जागोन आरो सोरहाबाफोर प्रब्लेम दंथारोब्ला हाथारैफोरा एसेब्लाबो सुलुल लानो हागोन बिथांखौ डाइरेक्ट कन्टेक्ट मोनाब्लाबो बिथांजों थाग्राफोर आरो मावथिफोरखौ कन्टेक्ट खालामलायना बोरै मा खालामनांगौ हायै न'खरफोरा बेबायदि चिराङाव नायलांनि আজি দেখা পাইছে না ভাল লাগিছে না ভাল লাগিছে না ভাল লাগিছে না मोनसे बिथांखि लाबावदों 15 आगस्ट गाबोन 2टा बा 3टा बाजिनिफ्राय 14 चिरां दुवारनि जेसेबां मेगन नुयै बा मेगननि बेरामाव गोदोसोनानै दङ बिथांमोनखौ आङो खावलायदों नोंथांमोना फै आंनि न'आव मोनसे आइ स्क्रिनिं जेनाखि टीम बिथांमोना सफैगोन बिथांमोनहा परीक्षा खालामगोन परीक्षा खालामखांनायनि उनाव जुदि बिथांनि मेगना अपारेशन खालामनानै मोजां जागोनबा आरो अपारेशन खालामजाथावथाव कन्डिशन दङबा बिथांमोनखौ जोङो खोब खम समनि गेजेरावनो फैगौ रबिबारावनो अपारेशननि थाखाय जोङो 25 जननिफ्राय 30 जननि मोनसे दोलो लांनो थाखाय थागथियारि खालामबाय थादों आरो थांनाय बाराव 6-7 मासनि गेजेराव खमैबाबो 40निफ्राय 50 जन व्यक्तिखौ जोङो सार्जारि खालामखांबाय आरो बिथांमोनहा दा मोजाङै मोजां सोलिनो हागासिनो दङ मेगना नुबाय दा नुबाय आदै नुबाय आंखौ नुबाय औ हामथारबायलै नोंना मोनसेल' नुखायामोन ना मोनसेल' नुवामोन ओरै आखिनाल' ओमफ्राय दा मोननैबो जाबाय मोननैबो साबसिन नुबाय हाबाब हामथारबायलै हामथारबाय जिउ गोदान मोननाय बायदि मोनबाय जिउ गोदान बायदि मोननाय मोनथारबाय हाबाब दे बोर हरथारदोल' जोंखौ दे जेरावबो सोरखिलांनो हाथों दा मोजांल' एसे थादो दे न'आ बेनो दा बेनो ओरैनो माबासो सोर सोर दं न'खरावलाय न'खराव फिसाला 3 दं डक्टरा सानसे गारनो होदों बे गग्लसखौ बुंहराखै जों सोंहरगोन दे बिदिबा सानफ्राव दा खुथार दे सानाव दा खुथार नोंथांमोना भिडिअखौ नुनो मोनबाय बे जाहैबाय डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि माखासे मोजां इनिशिएटिभ बा मावनायफोर दा आं मोनसे दहाय बुंदोंमोन रनाल्ड' क्रिस्टियानो रनाल्ड' फैगासिनो इन्डियायाव मायाव होनोब्ला AFC चेम्पियन लीगआवहाय लोगोसे दिनैनि बड'लेण्ड एफसि आरो नर्थ इस्ट एफसिनि खेलानि थाखाय टिकेटआ अलमस्ट सल्ड आउट जाजोब्बायदां आंनि आन्दाजाव गोबाङा ब्लेकआव फानदों होननाय आं खोनानो मोन्दों ब्लेकआव बायनो नाजाग्राफ्रा सोरबा 180 फोरनिखौ 500 VIP लेभेलनिखौ भेरि इम्पर्टेन्ट पार्सन जायखौ होनो शेयाराव जिरायनो मोननाय ओरै सोनाब फारसे बे 2000 गाहामनि बायनांदों होननानै खौरां मोननो हादों दासिमाव आंनि मिथिनायाव टिकेटआथ' अनलाइनाव गैखाला अलमस्ट सल्ड आउट बे आरोना एसेब्लाबो मिथिहोबाय बेखौनो बुंनानै फोजोबबाय लाभ इउ अल